फैलायथो फाग्लाफ्रा बेयाव दं माथो ओइ दे मा फाग्ला फाग्ला सानजोंलाय बोरै गेलेनांगौब्रा गेलेजायोब्रा गेलेजायोब्रा ना मा नोंथां केरेम गेलेनायखौ बन्द' खालामदो नों बुन्दु नङालायनो नोंना ओजों बेरायगासिनो दं लावथायजों अनामिकाया स्कुटि साब्रांलायबावदों मालाय स्टाफ गैलानो मोननाय नंला हाट नंगौ नाब्रा नोंसोरनालाय बाथ्राफ्रालाय ओइ नंगौ जों थगायफेर नामा नंमारगौ नामाब्रा बुन्दु आरो खोनानाय बायदिब्लाथ' बिसोरखौ बुजाबावलासो माबा खालामदों दासो सोलिबावनो गेजेर बिसिनाव आगलासो मानसिफ्रानो मा गोदाव सोराव बखिलायबाय नोंसोरलाय सैमा फाग्ला हरबायदि सैमा फाग्ला हरबाय नामा नोंसोरखौ जों सैमा फाग्ला मानसिथ' ओइ गोरान खि मोनगोन नामा आं थासान्दियाव गोरान नोंसो गोरान मोनगोन ना मोना सानैखौसि नोङो हाट जाले नोंसोरजों हाट थांसां थानां गोराननो मोनखानाय नङा हिनजावखौबो हाट फै सिगांसै आमा दाबो जायाखै मुस्रा सानाया जोबलाय लांनोसै नै दे माबार सा दे आमा दे माबार सा दे आइ दे थांखांसिगोन र' आयै बिनानावा जि दागासिनो दङ औ आब' हा गांसेयावलाय बेसेबांथो होदों गांसेयाव 300 आब' बारा नङा आयु दामा बांद्रायथारबायदां दास्लाबनोसो हाया आब' दाखालिबो बाजै समफाया गांसे लांबायानो 300 थाखायैनो दास्लाबनोसो हाया आब' हा मानोबा फैदोंमोन आब' नोङो माबा बिनानाव आं नोंसानाव जिंखा मैगंसो बायना लांनो फैदोंमोन दा आं खानोनो टाइमखौनो मोननाय नङा आब' नों खाना लांनो हायोबा खाना लांदो आब' आं टाइमखौनो मोननाय नंला दे जेबो नङा दे आं खानानैनो लाना थांनोसै दे आब' फैसाखौ गाज्रि मोननाङा दे आब' नों खानानै लांदो दे मा जालायखो नोंहालाय बुङा मानो आयै फैसा बिनो नागिरखादों बे आदाया दैद फैसा खालि गथ' आयै आदानो होबा आंनोबो होखानांगोन फैसाखौ दाख्लैबो होगोन होननानै आंखौ थगायदों गथ'आ आरो नोंहा बुङा मानो मा जालायखो आइ आं नोंनो फंसे बाथ्रासो सोंगौमोन आं मा बाथ्रा बिलाइ सोंनो हाया आइ आं अनामिका लानाव थांबाथाय ओमफ्राय इसे आं गोमानो सिया खालामो दाख्लैबो आं नटबुक लाना थांबाय ओइदिनखालिबो एकदम सिया खालामथारबायब्रा आं बिराद बोरैबा मोनोलै आइ गोसोखौ दुखु मोनोलै आं बिदि खालामजाबाथाय मालाय गिदिर गोलावनि खोथा बेफोरो माहाजोन मानसिनि न'खर जों गोरिब मानसिजोंलाय बोरै मिलायगोन बिसोरलाय हा नोंहालाय मानोथो थांबाय थानांगौ जाखो बिसानावलाय बा आंलाय लोगो होनासो थाङो दा बेबो फैयो जोंहानाव आंबो थाङो बिसानाव जोंलाय लोगो होनासो थाङो दा बिस्रा बिफाया जे आंखौ मानि थाखाय गाज्रि मोनो दुखु मोनो आं
दे फंबाय लोंदो नेबाय थानांलालै लोंदो ओमफ्राय नोंथांना एसे लों फिसाजोआ बेसे बोसोर जाखो आंना फिसाजोआ बेसेबां बोसोर जाखो आं मिथिया ओइ नोमाजे नों आदा लोंबा आंना देहाया एसे गरम जायो दै खर'आनो नोंना बारा थिग नङा नामाब्रा मा लोंबा गरम जालायनाय वै आं नोंथांनि फिसाजोखौ नै बे बाबानि थाखाय बिहामजो लाबोनोसो सानबाय आं वा दानो देरालावा नोंना खर'आ थिग नंगौना नङालाय दानो नङा देराखै लावाखै हाब नोंथांना खर'आ गाज्रि नामाब्रा मा लोंनाय जानायाव बेफोरबायदि फिसाजो बिलायनाय हामायाथ' मा जालायखो नोंसोरलाय हामाहाय लोंनाय जानायाव बि दावराव दावसि नांलायबाय थानो मा रायलायो मा मायो माखो नांलायबाय थाखो सानैजोंलाय बेफोरबायदि उन्दैयाव लायहोनायावनो समाजफ्रा गाज्रि जालांजोब्बाय गथ'फ्रा गासिबो गाज्रि जालांजोब्बाय आं समाजनि खोथा बुङाखै नोंथां बेयाव ओइ समाजनि नङा बे गथ'फ्रा बिदि लायहोयोब्ला गाज्रि जालाङो हाब नोंथां गरम नामा जोंनि न'आव फैनानै नों आंनि सायाव गरम देखायनो गरम नङा बे बुंनांगौ बाथ्राखा लासिं सिं मान सनमान जानाय नोंसिना सानैजों लोगो मोनलायबाथाय बिदिनो हेबलायलायनायल' खालि हेबलायबाय थायो मा हेबायनालाय बाजै बिदि लोंनाय जानायाव नांलायनो हामा नोंथांना बाथ्राया मा गरम गरम गथ'फोरा देराखै लावाखै आयु मा जाखो बिलाय बोरायालाय लोंबाथाय बिराद गाज्रि बे बोराया बोरैबा हामालै मासि गाज्रि नोंलाय एकदम जाखाया लासिं सिं लाजिनायसो मोनलायलांबाय आं बे बोरायखौ जाहोनाबो बिदिनो बोरैबा मोनसिथार बियो खम नङा नोंथांना मा जाबाय गाज्रि जाबाय गरम सिरि गरम? थादोलै बैसागो बोथोराव नांलायनो हामाथ' गथ'फोरा मा साननांगौ बेफोरबायदि एफा उन्दैयावनो दानो हामा होनो मानो गरम गरम नोंथाङा जाबाय बर'फ्रा जाबाय थिग नङा हामा नोंना सानै हय खोथा बुं नोंथां आं जेबो बुंला नोंसिनाबो मा मा जाबाय थायो फाग्लाफोरा सासे सिखारना बैसागो बोथोराव बुंनो हायाबा सिखारदो ओइ थांदो नोंथाङा थांदो ओइ थाङो ना थांदो फां माने माथो गाज्रि बाथ्रा बुंखोब्रा ना बाबा हामालै बैसागो बोथोराव ओइ। बेफोरबायदि नांलायनो हामा आं एफाग्राब बाराखौबो आंबो गोबावनि रागा उनाव जोङोलै। साननि थाखाय फैदों नोंसोर आरो बिदि नांलायबावनालै दाद आं सिखारबायलै दाद सिखारबाय आं मा रायलायो मा जायो मा नांलायथाय बिसोर सानैजों जानो हमनोनो हालायलांला खोथाफोरखौनो जुमाय लोंबाथाय अबेनि खोथा रायलाय नांलायथाय बिसोर सानैजों मा जागोनथाय बिसोरजों मोनैगोलै बाबा र' नोंनो गस्ला गोदान लंपेन्ट गोदान होजोबगोन आं ओइ माथो हाय बाबा थौजो जानाय नंलालै जाला जाला थु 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 गाखोदोलै जात्रा गैयि मानसिलै है आयु सोरखौबा लोगो मोनाव सोरखौबा लोगो मोनथारलै बाबा जानाय नंलालै ए भगबान सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ लोगो मोनखोलै आङो थै थाट बिमा आयु मा जाखो बिलाय फाग्ला बोरायालाय नाथुर मनायावबो जेबो गैया खामानि फैसा बिमा हरनायखौ खालामजोबखो नोंलाय आयु मासि गाज्रि बे बोरायालाय आं थांसै थां बबेयाव थाङो थांदो बबेयाव थाङो नोङो खामानि मावनो थांनोसै आं आयु नाथुर मासि गाज्रि बे बोरायालाय बोरो फैसा आं हरनायालाय ओइ साम बिमा फैसाखौ माथो खालामजोबखो नोंलाय आंनोलाय बे मनाखौ मानो नांगौ खेला मोनदों नोङो खेला मोनदों फाग्ला बोराय बे लोंसोना फैबाय बे न' सोर लुनाय थाखा फैसा हरबाबो सेस लोङो फै बे मा बोराया थाखा फैसा बे नङालाय आंनि आइ आफा हरनायसो फैसा थाखा हरखानायसो इसोरलाय सदोलाय
एसे मानि इसेल' आंनि आइ आफायानो फैना लुना बिजोंनो गालांखानायसो माथो नायो हा नोंनि न'आ हनै गिग्रिग ब्रेबनो सैमा हाबलांनाय मावजि हाबलांनाय गैया। बे बोराया मालाय बिमा बिफा लुना गालांनाय उन्दु मोनजानायखाय ओइ go बिराद माबा जादों बे बोराया go you gathering you gathering र' नोङो आं दुगैनानै फैग्रोनि ओइ नों आंखौ थांनो हाना थांनोसै आं चालथे मना थाङोनो